যতন হামবাই সিনি যত মিডিয়া সং নার যতন সিও মিয়া সালনি গথনা তিনটানি গথনা তে আপনি পরে নুখানা आं साकबाय थां जे नन्दनगर आमचायो सिनि गोबांमा मैखोथों फालनाय सिनि तिप्रासार दफानि बर'राव जे एएमसी नि मुंगै वेन्डलाइजेशन खायमाने सबाय सुक्रुब खायजों माने फिया जोंहाबनो तरुक तरुक ताबुक तजन तखाय चेरि दंगो जोंहाबो खोनाका एएमसी नि तरफ থেকে কোনো আমहाय কোনো একটা অর্ডার করে फियाबा निजिनि साक व्यक्तिगत मुचुं माने बिसिंतै बरगाबा एएमसी नि मुंनावै बर मिया थाङै सबाय सुक्रुबखौनो जों ताबुक तरुक तरुक माने दं दिनै एक्चुअली आं सालनो एफआईआर आं फाइल खायनानै दं माने सिनि खुमलंगो बसकांगो सिनि टीटीआईडीसी काउन्सिल सेसन दं नै जेहेतु आं आरो नि बीएससी नि बो आरो मेम्बर नि कायसे खरजा मेम्बर दं माने सिनि मीटिंग रिंजागै आं दिनै एफुङो एटेन्ड खायमाले एफआईआर खायमाले आं बगै सारिगो आरो फैगोन रस खायजा ते अबनो पाइया लागलो सिनि मेयर सिनि ब दीपक मजुमदार बो एमालानि दं माने इन फासिं बनो फोन खायमाने बो आउट अफ स्टेशन बखना फायदिने साव तो बर कायसे कल खांगे खना बर वेबो मेयर बायबो मालानि बागै आं एकदम ट्राई तबजा इवेन सिनागिनी कचाम ऑनरेबल सीएम सिनि सार पूर्ण चौंद जमातिया बर वामै करमानि बिसिंतै इवेन एलं बुबाग्रा बो करमानि बिसिंतै अमन काहां कसमानि बिसिंतै आमतिनि और एनसीसीपीएस और तिनि एफआईआर लॉज खायजाका जे मियानि गथना तयै जे व्यक्तिगत आशुके चिनि दफानो माने चिकन खे नुकजाखा नर जतो नखना भिडियो रिएक्शन बिसिंतै बिनि फेस नि रिएक्शन माने बोथारनाय तकथारनाय सुकुरनाय है माहाय बिनि मकल नखना आं कुबिकक सानन थांगा गांकाय बिनि आ रिएक्शन नुगै 2016 वो जेफ्रु तिप्रासारक 23 आगस्ट আগরতলা শহর তৎকালীন বামফ্রন্ট সরকারের আমল আগরতলা শহর বুজাং মানে আপনার সাম বুঝতো মানছি হয়েছে যে বিনি রিয়াকশন বাই আ জ্বর বাহিনো হেলমেট বাই বসে মার্কে বুঝা নুখানা বহগলা থিরজাং মানে সেম বিনি আর রিয়াকশন হয়েছে মানে তিপ্রাসাঙ্গন বরক তুং ফ্লাজাগৈ বরনে অটোমেটিক্যালি আজকে থামছি বিয়াंनिफ्राय বরক ফাই হয়েছে বিয়াंनि आ थामसि फाय मना साबडी करखा जे मियासिनि बुकुक जरंनि गोबांमा बर मखैदों थाइखैदों नष्ट खायनायनि बागै আমরা সাকাবলে আগরতলা কেবনি বুফানি জায়গায়া যদি কেউ এখন এই মিডিয়া তরফ থেকে যদি শুনতে চায় আমি কইতেছি এখন আগরতলা কারের বাপের জায়গা নয় সবারের অধিকার ত্রিপুরা সবারের জায়গা কিন্তু ওর আছে গুন্ডামি মাফিয়া গিরি আবার চলে আইছি উই আর দ্য সান অফ দ্য সয়েল এন্ড উই নো হাউ টু ফাইট ব্যাক নাও আইছি जोंबो सिकाताबो बाइके चबा खायनाय अमायके सालब्रुम चिरि मकर किरिकर खाय ता तंग देहायसे आंगाबो मेसेज होननानै बुङानि खाका हाम तिप्रासारनो सिसादि जों महाय दमुनो दफा माय दं आंगाय जों तेबो कुलुंनाय हायसि जेकुनो समय एनी टाइम एनीवेयर एनी प्लेस आबो नन्दनगर रंखा मखैतन फारमान बिसिंतै टाइनसनि किसिसा गारि बाय बाइक थुताय पानो तिप्रासन खनो हान्यो बुलानि बाय गुथुमि फायजाना हायसि आरोबो नोंजुन तिप्रासन आगतला सनो नुइदों काय ए तांनि नमाय खायनि बाजा देसि निनि दारानि बागै निनि मनायनि बागै निनि ताखुंनि बागै नों मा बासाना हायसि बोरि बसारो रिक्सा ड्राइभार बाय 10 टाका बांग टिकरि फानो कक बांलाय मानो हायसि कारण बर आबनि चेष्टा सिनि बरनो सब समय नमा जागो आबना मिया कासे कक साव जीवन थैनाय वाइसा नों गाहामैबो हामियाबो वाइसा नों थैनाय किन्तु किरि मांले नों तंहांके नों सारा जीवन किरिउन थैजिनाय हायसि थैनायनि सिगां सामुं गाहामखै बोखा कटरखौनो सोंनो नांनाय हायसि एन जों जे तामनोसो नों किरनानै बानो निनि अधिकार नों सायमान दङ निनि सायमान नों बेग सि दङ नोंथां बरनो किरिना जों कक मा सानाय हायसि आबनि बागै एन आबनि बागै जेकुनो আগরতলা শহর एनीवेयर इन আগরতলা एनीवेयर इन त्रिपुरा जेकुनो जागा माय सिचुएशन दंके आं आर्नेस्टली जतो आं रिक्वेस्ट खायो आनि जतो तिप्रासा ताखुकतै बुकुक जों खरकसानि बागै बो रांखलपा नोंथों गायपेनपा नोंथों मल सम्पा नोंथों जों सिनि ताखुकसो बुकुनि बाय जों मा बासानाय आनमि आं खुब बखा दुखु नांगाबले ओ दुखु नांसोका माने दुखु नांसोका तिप्रासारक तै बसक अत्याचार खायसिनाय वाइसाकाबा लेकचमनि वाइसाकाबा अभिनगर बियां निजेनि क्लाबनि पेटो क्लाबनि मुङै बरक सहर तिन लाथिर हाय खायो काका मुख सहर तै बसक खायजक तंसिनाबा सो आबन बै तै कुनो अब तै कुनो रेहाय करै आबन बागै जे व्यक्तिगत जे ताबा जे गुन्डामि साकसा सकल माफिया नङा जानाय काबै किरि जागै दं खोनाव बंनि मुक्तिनो जों थपसाबानो दामरियानो नांनाय हायसि आबन बायनो जों एफआईआर खायगासिनो टीआईएस फोरखौबो खायतो बेलाय काहामक
sini torop theke omo ekdom krak saja even SP be kok saka enemy SP be kok saman bising SDP be kok saka sob krak action nang kaisi abon bagai ang khub dukhu nangjak tangai hindi mia sini khoraksa ani amani soman bo 10 20 sini kolai bukhukjib sini rangkhol kaipeng bor mia tamsa nor tini besuk phali mangkanang masanga sar sung bage phalnai tintani সময় চিনে বড় সিনি বেউনো তটফট নষ্ট খাইনি ইঙ্গ খাইনি সেংখা जों जे फुङाव फालिमा मानेसे अ फालबानि ब जे संगारि बारासो इंगियाखौ माइजा साखानि सोमोन्दै माइथियाखौनो साव ताम साकापसा बन्दुकि काइसासो साखौनो साव खाइरका बंनि आकक खनावै आबनि बागै उलल ताइवैसा आं बरबाय सिनि म खाइ बंनो जानानि बेबस्था रब खाइ आबनि बागै नाइदि आं बयनानि मचुंगु आनि खापांनि रांसांनि तिप्रासारमोन जों महाय केमां बरबाय इनजास्टिस खालिबाय दंनाय खांके जों खरकसा बासायां खांके आं सालिया हायसि बीजेपी खायनाय CPM खायनाय और गोबां मा ब्लेम्स दु मानो आबानि सामुंगिया आबानि नाहारमुंगिया बीजेपी खायनाय रक CPM खाय बरतां फाय आबानि सानानि बुतर करि हायसि आं एसे तिप्रासा अ हानि बसा ए प्राउड तिप्रासा हायसि ए प्राउड खरकसा अ हानि बसांगनि आनि दायित्व आबां खायनाय बागै एन आं मिया साकसा कारण आं साकसा MDC नि रिप्रेजेंट खायो आं तिप्रासा नि रिप्रेजेंट खायो प्लिज माइन्ड मार्क वाइ वाच एक गोबां मा बरक सानाय आनो लाइव भिडियो खायो बायसे बाक्सा कमेन्ट्स रखानो तामसा पलिटिकल माइलेज नानानि थांजाबाता अरे बाबा जों खरांति साकबो प्रब्लेम खरांति साकबो नर जुनो प्रब्लेम ताम खायने सादि ngसिन बर न संहागे न अत्याचार खायजमा तंचिने जा सो आबनि बै किसे काहाम के थिंक वाइसली आमाय हामिया वानसुमानि समयखि माचाय दफानि बै काहाम वानसुकदि दफाबो सुबा जागान हायसि आमनां मेसेज नामचा आमाय बर न गोबां मा तंसिनि सेक्सन माहाय बर सो आबनि बागै आं नरनि मिडियान चेनेल बिसिति बाय मिया बाङो कं साका तमुनो सिनि बर केबो माहाय अत्याचार खायो तंग के सोंमा चुबालायनाय चेनेलनि बिसिंति पानंतों जों निजरा सोंथाय खरक बुसक सों नंबाय आं सोंथाय खिग्र खन सुलनायसिनाबा आं मोन सोंथिनो परिस्थिति खलायबायसि सो लेट अस ऑल स्टॉप हादि सोंमा बेव याकारै जों सिनि दफानो कायसा कुचुक्ति सानाबायसो सों मावान सुनायसि हामबाय जतन एमसी नि कोनो सपोर्ट माने बरंनि कोनो अंक ऑर्डर से करिं खांके बरक लगियो पुलिस प्रशासन तालां माने आबके बरन हति तालां थांका जस्ट नाइनेदि एमसी नि पुलिस प्रशासन पानंका खाकी सुमजाक तनो खाना नेम प्लेट दं बिनि दुबिसि दा नेम प्लेट आं तनु गिया आं बन्या आं तिनि मेयर दिपं मजुनद्र माने तंमानि या बाबो थांनि पाइखा obviously थांथिनायनि बिनि ब आं जेहतो लेरि थांका आनो ब एकटा टाइम रमानि सो आबनि बागै एमसी नि पानंतों एमसी ने पानंतों बाट माने तलां थानाखै आबो जतनिन तलां तां सिन दफानि बाय सिनि तलां जागबा तां सिनि दफानि सिनि तिप्रासा सिनि माने रुंख्रबि तां जागबा बंनि बरबो तो फालब्ले आरो खाकसां कमप्लेक्स गाना गिनि जे गोबां मा दुगान दंनाय आ बें खाजा गाबले तां आपनखो सबाय जागेबा सो व्हाई ओनली टारगेटेड आवर तिप्रासा पीपल अब जों वाइ से वाइनिया वाइ रे वाइ सोंनु माने बै सों ताबके टलरेट खायमालि हायसि एन एमसी नि तरफ थेके तुमुनो महायनो गांगाय एमसी डिसाइड खायथों आमो केमनो डिस्क्रिमिनेट ता खायथों के जाति तिप्रासां थों वानजि बसननि थों जतन खायदि इंगे सों कुनो याता एमसी तरफ थे खायजो सो सों रिलैक्स के तंनाय किन्तु बरले तामनि बैसिनि ओनली तिप्रासाना टारगेट खायबा एन नरनो सारि तुमुनो खना आनि जम्पुइजला आमसायाबो उदयपुरनि गोबांमा वानजि बसननि फाइ बानिया खायो खना तिनि जुदिनो मानि बखगै खांगा तामलायनाय उनिसा सिन दाङा फायलायनाय ब्ले मानदाय आनो तिनि गोबांमा फन खाय दं सिनि गोबांमा लिडार्स रक जों भिडिअ बन्द खायसिनदा खय बन्द खायसिनदा राम आश्रमबारि बन्द खायसिनदा गोबांमा फन खायब्ले दालागो जों बन्द खायसिनदा दानि फन खायब्ले एन बन्द खायलायके आमा हायतमु नों थांगा तामलायनाय सो आबनि बागै म ताबो स्पेशली द पुलिस एडमिनिस्ट्रेशन म काहाम गानायना निंथों एन मनो ट्रु जस्टिस लानथों एन तुमु ट्रु जस्टिस रिमानिया हांकाय बसकांगो माने हामियां पानङै थांमानो हायसि कारण जों बहुत सयज खायया बहुत नायसिन लाखिया बहुत नुखा सो आ सयज ब कायसे लिमिटेड कायसे लिमिट दं लिमिटनि बायराङै थांकाय केबो सयज खायमानिया एन तुमुनो एमसी तरफ थेका महायनिया हांकाय आं एमसी ने कयनाय केबनो डिस्क्रिमिनेट खाययाबै तिप्रासानि पंथं वानजि बसननि पंथं रसानानि हायसि रसाना हांकाय खरकसा दफानि चिमता रसानि ताबो सुदरा अपो सुदरा नासिंनाय आं रमजा अब तो सेमेको तबके पुलिस रमिया हरनेसिमिनो कक सालायकेना खोनावो एनिबेन जे आ victim आ साकसांना सकल माफिया न मेनसिन रुखना चांलाय जां खोनावो
and SP by kok salaka SDP by kok salaka and bongna kong sa by time frame manner in the sense 48 to 78 hours jesuk dati mansa case register में तो समय नांगो अब संजे साथे में बुके बम सावनाय खनानो मारम नै बुइ बाक सावनाय अब काइसे या ताबुनि BNSS law ni bisingte अब काइसे टाइम फ्रेम नि बिसिंगति बरक दिनि रमनाय अब अलरेडी आं फाइटिनो एसपी कक सालायजाक बरक साव कमप्लेन बिसिंग माने बिसिंगति जों जथेष्ट 100% नायनाय एन नबो नायनाय ताङै हिन्दी जों ताबुकनि तिप्रासारक जेन जिरो नर जतन सिगु नों आं जों सुप तहांके म साबिं नायजे नंनाय सो आबनि बागै जों पंगनानि कक करि माहायरनो बगैदा थांनाय हायसि पंगनानि जि जिनिसिया माहायरो जों जे दिनो अंलायो आ दिनो सिनि जों थैतंला खेंगिया कारण उबिकक सान थांकाय अ हानि बुइन दफन बरक संना सायमानो तिप्रासारक जेखुनु चिरिखा थांकाय साप्ता कासेन बिसिगनो चिरिखा आबन बय सिरिंगु कारण तिप्रासारन थैरक तैयङै थामा केन बरक सिउ हायसि आबन बय अ थैनो सबसन थैतुंरिन तन्दी हायसि ता पक दे हायसि पंगनानि जिनिसिया म कायसा सबसन बखाव मारि खेमा तन्ने आमया मेसेज नामजो जों थानजा मा तंनाय दफन बे कम मा सानाय आरो तैकुनो लिडार्स कतर करि आरो तैकुनो मिनिस्टर करि किन्तु दफा फार्स्ट आबनो जों वानसुगै बसका मा वंदाले